बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। भारतारि जोलुर अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। फिफाया भारतारि जोलुर हानजाखौ सासपेन्ड खालामबाय। फिफानि नेमखान्थि सिफायनायनि थाखाय फिफाया भारतारि जोलुर हानजाखौ फिफानिफ्राय सासपेन्ड खालामबाय। लोगोसे फैगौ 11 निफ्राय 30 अक्ट'बर खालाराव आइजोफोरनि U17 वर्ल्ड काप 2022 जानो गोनांखौबो फिफाया बोखारफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि हाजोआव जोथोबनि थाखाय सासे सुबुङा गावनि प्रेगनेन्ट बिसिखौ बुथारदों। बे जाथाया गुवाहाटी नोगोरमानि रुगुङाव थानाय हाजोआव जादों। खर'ख मुंनि सासे सुबुङा गावनि 23 बोसोर बैसोनि बिसिखौ जोथोबनि थाखाय बुथारनानै न' सिङाव गोथै देहाखौ आलायना दोनो। जिउ गोमानाय आइजोआ खर'खजों 1 बोसोर सिगां जुलि जादोंमोन। जोथोबखौ लानानै खर'ख आरो बिसिनि गेजेराव नांज्लायनाय जानानै खर'खआ बिसिखौ बुथारदों होनना जिउ गोमानाय आइजोनि नखरा अजद दैखाङो। थांनाय गोलाव समनिफ्रायनो खर'खआ बिसिखौ जोथोब नागिरनानै खस्थ' होबाय थाबोदोंमोन होनना आइजोनि नखरा अजद दैखांबावो। बे जाथायनि सायाव आइजोनि नखरा पुलिस थानायाव एफआइआर थिसननायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। एसआइ जन्मनि राफाया साख्रियाव हाबनो खाबु मोनफिनबाय। थांनाय माखासे दाननिफ्रायनो केलेंकारिनि दायाव हमजानानै जेल जानांनायजों लोगोसे साख्रिनिफ्राय बोख्लायजानाय एसआइ जन्मनि राफानि कन्ट्रभार्सिया आसाम नाङै बयजोंबो सावरायजानाय आयदा जादोंमोन। नगाव जिल्लानि एसआइ जन्मनि राफाया जामिनाव जेलनिफ्राय गनानै दायो साख्रियाव हाबनो खाबु मोनफिनबाय। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिसि पारुल फरालि बर'आ गावनि नखराव बाथौ गायसनदों। दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नखराव माइनाव बरायनायजों लोगोसे बाथौ गायसनदों। बे बाथौ गायसननाय हाबाफारिखौ बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों मावफुंनाय जादों। मिरु बाथौ गौथुमनि दैदेनगिरि तामुलपुर बाथौ गौथुमजों लोगोसे ओनसोलनि बाथौ धोरोमनि रायजो राजाफोरा बाथौखौ गायसननानै होदों। सनितपुर जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। सनितपुर जिल्लानि राङापारायाव दानथारनाय खर' लानानै पुलिस थानायाव दायनिगिरिया नुजाथिफैदों। सनितपुर जिल्लानि राङापारायाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाय सोमजियो। बे जाथाया ओनसोल नाङै गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। निजोम हर गेजेराव सासे सुबुंनि दानस'नाय खर' लानानै नुजाथिफैयो। राङापारा पुलिस थानायाव सासे 25 बोसोर बैसोनि सुबुङा। जाय नुथायखौ नुनानै पुलिसआ बावगोमाहाबो। राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय दयालपुर गामिनि 25 बोसोर बैसोनि धुनिराम मात्रिया गंसे गामिनिनो 55 बोसोर बैसोनि बयलार हेमब्रमनि गोदोना हास'नानै 10 किल'मिटार गोजान लामा हान्थिनानै दानथारनाय खर' आरो गोबौ सिखा लाना पुलिस थानायाव नुजाथिफैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बयलार हेमब्रमा धुनिराम मात्रिनाव 500 रां नागिरदोंमोन। उनाव धुनिराम मात्रिया रां होयैनि थाखाय बयलार हेमब्रमा नायगोन नोंखौ होनना हुमखि होनायाव रागा जोंनानै आखायाव थानाय गोबौ सिखाजों गोदोना हास'यो। पुलिसआ बे जाथायनि सायाव गसर थिसननानै नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। जम्मु काश्मीराव गिख्रंथाव जाब्रबथायजों सा6 आइटिबिपि फायखिफोरनि आरो सासे जम्मु काश्मीर पुलिसनि जिउ गोमायो आरो गोबां जखम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आइटिबिपिनि फायखिफोरखौ गंसे बासजों रोगागासिनो दङमोन। बे समावनो लामायाव बासआ ब्रेक फेल जानानै मोनसे दैमानि सेराव गलाङो। बे जाथाया जम्मु काश्मीरनि पहलगाम ओनसोलाव सोमजियो। बे जाथायाव आइटिबिपिनि सा6 फायखिफोरनि आरो सासे जम्मु काश्मीर पुलिसनि जिउ गोमायो आरो गोबां फायखिफोरा जखम जानो गोनां जायो। जखम जानाय फायखिफोरखौ श्रीनगरनि आर्मी हस्पिटालाव थिसननाय जायो। बिटिसिनि 4थि थाखोनि मासिनि साख्रियाव नलबारिनि सुबुंनो थिसनथाइ होनो नाजानायखौ लानानै दुलाराय बिटिआर थिकादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि बेरफुसार बिबुंथि। बिटिसिनि बर' रायजो राजा एमसिएलए सिइएम एमएलए आरो राजखान्थि एंगलआव इनभल्भ थानाय बिथांमोननिसिम बिक्रम दैमारिनि गोनांथार मेसेज। 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ 6 शेड्युलनि काउन्सिलआ गावनो होनो हायो। बेयाव रावबो इन्टारफेयार खालामनो हाया। गावनि गोसो बायदि होनो हायो। नाथाय सासे आसामनि नलबारियाव सयेल कनजारभेशनाव मावनाय सुबुङा थैनायनि उनाव फिसाज्लाया बे एखे जायगायावनो मोननांगौ। नाथाय आसाम नलबारियाव मावनाय 4th ग्रेडआव मावनाय सासे सुबुङा बोरै मुसलपुरनि सयेल कनजारभेशनाव बोरै थिसनथाइ मोननांगौ? बियो आसामनि पस्टखौ लानानै फैया, बिटिसिनि पस्टखौ लाफैगोन। बेफोरबायदि आनफर्चुनेट घटनाफोरा जेन बिटिसिआव जाया बिनि थाखाय प्रमद बर' आरो एमसिएलएफोरनिसिम खावलायो बिथाङा। लोगोसे संगठन आफादफोरा बिना कारनाव संकसनिफ्राय सुदियासिम प्रेस मिट होग्रा बिथांमोनाबो लाब गैयै घटनाफोराव प्रेस मिट होस्लायस्लाय जायफोरा बिटिसिनि पावारखौ लांनो नागिरदों बिनि सायाव प्रेस मिट हो। जायफोरा बिटिसि सेक्रेटारियेटआव 18 लाख दानफ्रोमबो लागासिनो दङ बायजोनि मानसि बेफोरखौ खौरां लानानै प्रेस मिट होनो खावलायो। बिटिआर एकर्डआ दिनै जायाखै बेफोरनि थाखाय होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।